खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दासान्दि नोंथांमोनाथ' मिथिखायो माब्लाबा मैदेरनि उदखार, माब्लाबा मोसा मुफुर, माब्लाबा मैनि उदखार जागासिनो दं। थिग बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी पुलिस स्टेशननि सिङाव थानाय 9 नं दैमुगुरि खुख्लुं हादान गामिनि अरुण मुसाहारि आरो गिता मुसाहारिनि न'खौ माखासे मैदेर फालोआ फैनानै सिफायनानै गालाङो। बेनि अनगायैबो बारियाव जा मैगं थाइगं गासैखौबो सिलिंखार खालामनानै गालाङो। अरुण मुसाहारि आंनिया, ओमफ्राय गामि दैमुगुरि हरनि 3थासो जाबायमोन, 3:30 बा माबा समाव फैनानै माबादों आरो जाहाथे फैनाय समाव जों आन्दाज मोनदोंमोन, आन्दाज मोनबाबो होबाव हायाखै आरोखि। ओमफ्राय दा खथिया आंनिया माइया खमसे खम 27 मना माबादों आरो आलाय सिलाय गासिबो एसे माबा दंबावोमोन, अबेबा दाउ माबा जाबाय, अबेबा गाग्लि गुग्लि बोरै बोरै मा जाखो पात्ताखौ मोनाखै। सोरांनासो थांखादों बिदिनो आरो गोसो बायदि हानायमानि माबाबाय, गावनि गोसो बायदि बेनो आरो दा गामिनि खाथिनि मानसिफ्रा फैदोंमोन आरो होफैदोंमोन थेवब्लाबो। आच्छा, दानि बे सरकार गोदाननिफ्राय बा एसे अननायफोर मोनोबा माबा गोसोफ्राव माबा फैगौमोन आरो दा सान्थि फैगौमोन। एसेल' होननानै आं हाजिरासो हानानै जादोंमोन, हाजिरा लांनानैसो हादोंमोन आं बे माइखौ फिसाफोरनो माबायाव गायाखैमोनबाबो आं दस्रायावसो गायनानै लाना फैनायमोन आरो बेनो आरो दा सेस्था खालामबाय थाखादों बे दासिमबो खननैयावनो ओरै लामाजों हाबदोंबाथाय मोदोम हरखायो बेहा। दे फिसाफोरखौ फोथांगोनानो माजों फोथांबावगोन दाबायदि। दा बे जोंनि गामिया 9 नं दैमुगुरि आरो बे खुख्लुं हादान, आरो बे पस्ट अफिसा जाहैबाय 2 नं दंसियापारा। बे बुस्थुआ माने जेब्लाबो फैबाय थायोआनो, सानसेबो बाद गैया। आंनि माबायाव बे खैदिनावनो साननै सानथामसोल' बाद जादों आंनि लामा सेरजों थांनाया आरोखि। दिनै ब्रा ब्रायै माने हाबथारनाय जाहैबाय। आन्दाज मोनदोंमोन आङो, आन्दाज मोनबाबो माने मानसिनि आंनि राव खोनानानै बांसिनसो जादों, बांसिनसो खालामदों। दा बे आरो दा होनोनो हाया, गामिनि न' खाथिनि मानसिफोरखौबो 15-20 जनसो लेंहरनानै आङो माबादोंमोन, हिनजाव हौवा माबाबाबो, थेवब्लाबो माबा जायाखै आरो मा खालामनो। खाफालानो बेनोमोन ना मामोन बेखौ आं मिथिला। दा कचनि दिन ना मामोन बेखौ आं मिथिला। जा न'आथ' थांखाबायानो, बांला नङाबाबो बे जिखिनि माइ दोननाय बा माबा गासैबो बायजोब्बाय। ओरै गलि माबा दंमोन बेबो माबाबाय, बोरमा खाग्रा गन्द्रा माबा दंमोन बेबो नस्थ' जाफाबाय, जोगोनार लाव बैसां दंमोन बेबो खथि जाफाजोब्बाय। दा बे आरो दा माइयाबो माने 28 मनसो जायो आरो माने मा खालामनो। आं मालाय सोर माबानाव बुंबावनो, दानि मुगानि माबायाव सोरखौबा आंखौबा अनगोन ना अना दानि सरकार गोदानाबा, जाहाथे एसे मददफोर हेल्प मोनोबा माबा जाबायमोन आरो दा बे आरो दा आंलाय आरो माखौ मा बुंबावनो। आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ, खाथिनि मानसिया फन हरदोंमोन आरो सुइस अफल' जादों। सोरनो हरखो फैयाखै आरो दा बे फरेस्ट माबाफ्रा सुइस अफ गोजानो, जायनो हरदों बिसोर सुइस अफ गोजा आरोखि। दा बे आरो दा